आं हाबा जायालै आं थैगोन थेवब्लाबो आं हाबा जाया बाराद्राय जानाय रखम मोनबाय खोना आंखौ आया खालि हाबा हरनाय लुथार मा हाबा जायालासिनो थानो हाया नामा हाबा जानाया एसेबांथ' गोनांथिना हाबा जायालै आङो बालि आं हाबा जानो बासियो थैनोसो लुगैबाय आङो लुदुमि आब' मुस्लिम आगै जोंफोरो थास' आथिं खानो फैदों र' ओमफ्राय आब' नोङो मा गाबदों नामा माथो नोंखौ गाबनाय रखम नुदों आङो गाबाखै आङो मानो गाबलाबायनो आब' थगायनाङा नोङो नोंनि मेगनाव नायनानैनो सिनाय हायो नोङो गाबदों होननानै मा सोनारदों आब' मानो गाबदों नोङो मुस्लिम आगै आंखौ जोंहा आइ आफामोना हाबा होनो नागिरदों आं आलानो हाबा जानो गोसो गैथारालै मुस्लिम आगै आब' हाबा होनो नागिरनायखौनो नोङो एसेबां गाबबाय आरो गाबाबा मुस्लिम आगै आं दानो हाबा जानो गोसो गैथारामोनलै आं हाबा जानो गोसो गैथारा आं थैनोसो लुबैबाय आब' हामा बिदि बुंनो नोंसा आइ आफामोनाबो नोंनि मोजांनि थाखायसो नोंखौ हाबा होनो नागिरदों आब' नङालै मुस्लिम आगै आंखौ बाराद्राय जानाय रखम मोनबाय बिसोरो बिदिखायनो दानो हाबा होनो नागिरदों बिसोरो आंखौ बिदि नङा लुदुमि आब' गावनि बिमा बिफाया मालाबाबो बिदि साना आब' नोंखौ बिसोरो मोजांनि थाखायसो हाबा होनो नागिरदों उनाव सोर फैगोन होननानै बिसोरबो नोंनि मोजांनि थाखायसो नोंखौ बिदि हाबा होनो सानबाय आब' बिसोरो बाराद्राय जादों होननानै हाबा होनो नागिराखै आब' बेसांथ' बैसो जाखो आंहालाय 22 बोसोरानो जायाखै 22ल'सो जाबाय आरो आंहा बोसोरथामसो थाबावनो गोसोमोन बेखिनिखौनो बिसोर आंखौ लाखिनो हाला आरो दा आङो मा बुंबावनो आब' जेखि जाया बिसोरो नोंनि मोजांनि थाखायसो सानदों आब' हाबाखौबो जायो नालाय हाबा जानो गोसो गैथारा आंहा फिसा हिनजावफोरखौ मानो बेफोरबायदि न'निफ्राय होखारहरो मानो मालायनि न'खराव हाबा हरो ओंखाम ओंख्रि संदोंहाय आं दिनै ओंख्रियाबो माला मोनगोनथाय दिनै फुङावबो जायाखै नालाय जोङो बेनिखायनो उखैनाय मोनसोदों आइ लायमोन आरो आइ सनाथियाबो फुङाव ओंखाम जायाखै उखैदोंना उखैयाखैबा बिसोरखौ आयै ओंख्रिया मोनबाय मोनसिगोन र' आइ मा नोंसोर ओंखाम उखैयाखै नामा फुङावबो जायाखै ओंखामालाय उखैनाया उखैदों र' आयै अब्लालाय आङो ओंखामखौ खुरहोलांनोसै दानो ओंख्रियानो मोनाखै माथो खांनोसैयानो आङो अबाव सनाथियालाय अबाव दङ जि जाबाय थादों बियो आयै आङो दानो जाथ'वाखै दे खुरथ'नाङा आंनो नोंसोरो जाग्रो आया दानि बावसो ओंखाम उखैदों होननाया मा खुरनाङा जालायखो ओंखामालाय उखैदों थेवब्लाबो जानो गोसो गैया आंहा आयै नोंसोर जाग्रो दे मानो गोसो गैया जानो दहाय फुङावबो जायाखै नै 2 बाजि जालाय लांसिगोन नाङालै आयै आं दानो जानो गोसो गैथ'वा नोंसोर जाग्रो दे मा जाया बेलाय जमा खुनोसै आङो जानो गोसो गैया होनदोंना आयै मानि थाखाय जानो गोसो गैया जालायखो नोंहा मा जादों माथो फैसा दाहार बिनो थांनायाबो मोनबोदोंनो मोननायालाय मोनदों र' आयै माबा अनजालुनो आं दहायनिफ्रायनो फन हरबाय थादों माबा खेबसेबो रिसिभ खालायाखै फैसाखौ मोनबाय होननानै आङो खबर हरनो नागिरदोंमोन फनखौनो खेबसेबो रिसिभ खालाया माबा बिजिल' बुंबाय थायो बेखौनो टेनसन जादों नोंहा मालायबा खामानियाव बेस्थ' खोना दिनै खामानि मा होननानै बुंदोंमोन माथो सुथि लागोन होननानै मालाय उन्दुना दं खोना होमबालाय उन्दुना थाबालाय मानोथ' फना बिदि बिजि बुंबाय थादों सोरजोंबासो रायज्लायबाय थादों खोना नोंबो जात सानोलै दसेखिनिखौनो दायो हरगोन ना मालायबा लोगोफोरजों रायज्लायनोबो हानाय लोगोफोरजों सोरबा एसेबां गोबाव रायज्लायो आरो दहाय फुंनिफ्रायनो आङो फन हरगासिनो गैया बिजिल' बुंबाय थायो दे बेखौनो सानबाय थानाङा दायो हरगोन दे ओंखामा जाग्रो थेवब्लाबो एसेबां गोबाव जाबाय खेबसेथ' फन हरफिननो हायोना बियो र' आङो खेबसे हरबावनि फनखौ रिं जादों र' दानना होबाय मानो दानना होदों बियो आरो हरबावनि र' खेबसे बेसेबां दानना होयो आंबो नायनि
माइबाफोर मावदों जांलै मानो हरबाय थादों दायो हरगोन ना मालाय गावगायानो हो आरो दानना होबावदों आसलथे बाथ्राया मामार दहाय फुंनिफ्रायनो फन हरगासिनो गैया बिजिल' मोनबाय थादों गावगायाथ' हरफिनासैयानो आं हरनायावबो दाननासो होबाय थादों दा बियो मा जामारदों बिहा उन्दुनायफोराव सोर दिस्टार्ब फन हरबाय थादोंलै बे लाइमोनानो हरबाय थादों खोमा मोजाङै उन्दुनोबो सान्थि होआ खालि फन हरबाय थागोन है नोंसोना र' मबाइलखौनो अफ खालामना दोनसै आं दानियाबा बोरै फन हरबाय था दहाय फुंनिफ्रायनो फन हरगासिनो रायज्लायनो गोसो गैयै मानसिफोरखौ जेमान फन हरबाय थाबाबो लाब गैया रायज्लायखाया आङो जेमान हाजार बार फन हरबाय थाबाबो ओमफ्राय डाइरेक्ट सन्देहआवसो खालायखायो गोसोआनो गेसावसो बिखौ हाबा खालायना लानानै बेसेबा गेदेर गोरोन्थिसो मावना लाबाय आङो आरो माबा मानसियानो बेमारि माबा हाबा जानायनिफ्रायनो माबा बेमारि माबा आथिं सानाय सिं सानाय माइबा सानाय खर' सानाय थै बेफोरबायदि मानसिफोरखौ सुखुवालै आङो बेमारि गथ'क मोजां सिख्ला दङमोन आंबो माबा बेखौसो गोसथोना लानानै हाबा खालायनांगौ जाबाय आरो नै फैसा दाहार बिनो थांबावदोसो दा बे फैसानि दाहारखौलाय सोर उज्रायगोन आं उज्रायाबा थै लसनो मानसिया ओरैनो फैसा जमायनो हायाखै आरो फन हरबानो खि खालि फैसा बिनाय सनाथि आगैयाबो बिनो खालि फैसाल' बिनाय न'आव जेबो गैया जादों न'आव थाइसेबो फैसा गैया जादों खरसा खालायनो फैसा गैया जादों साथाम हिनजाव मानसि थानानै आङो हरनांगौ बिसोरनो खरसा खालायनो फैसा बिसोरनियालाय आथिं गैयाना आखाइ गैया खामानि मावना जानांगौ आंखौनो लामा नायबाय थायो बै सनाथि आगैयाबो रुवाथि थाहैबानोथ' जायो न'आव ओरैनो थाबाय थायो आरो आइ बिखुमजोआलाय माथो मैगं थाइगं फाननो लाङोलै बेफोर फैसाखौलाय बियो मा खालायो ना जमायना दोनदोंलै आंनि न'आवनो थायो आंनि न'आवनो जायो आंनि फैसाजोंनो जायो खायसे फैसा खरसा खालामनो नागिरा साल्ला थै आरामसे उन्दुना थाथ'नोसैलाय दिनैथ' आंहा डिउटिबो गैया ओमफ्राय उन्दुखांनायनि उनाव बेरायनो थांसै न'नि बागै सानबा टेनसनसो जायोलै आंहा खर'आसो गुदुं जायो बेनिखायनो आङो जेबो सानथ'ला आरामसे उन्दुना थानोसै आयै दिनै आं मार गिबायलै आंनि उदैखौ दिनै सोखावगोन गिनाङाहाय आइ मानो गिदों डक्टरफोर दङना मोजाङै ट्रिटमेन्ट खालायगोन बिसोरो है थेवब्लाबो गिनाय फैलै आयै एसेबां उदैखौ सोखावथारगोन थै जाम्बि नोंहा उदैयाव फाथरसो जादों बे फाथर जानायखौनो गिबाय आरो गियाबा नोंनियाव जाबाबो नोंबो गिगौमोन आरो गियालै आङो बेलेग बेमारबा गिगौमोन बे फाथर जानायखौनो फाथर जानानै रावखौबो थैनाय खोनायाखैलै आं दिनैहालागै आङो खोनादों मा नोङो खोनादों बाजै अबाव खोनादों नोङो फाथर जानानै थैनाय जोंहानि आलासि जायो मा डक्टरनियाव लाङाखैमोन डक्टरनियाव लांदोंमोन ओमफ्राय मालाय बाराद्राय जानायखाय हायासैनो फाहामनो नंमारगौना नंमाराहाय नोङो आंखौ सिगिदोंसोलै जोंसि बाजै सिगिनाङालै बिदि फालतु खालायनाङा आं गिनाय मोनो सिगियाखैहाय आं मा खोनादोंखायसो बुंदों आइ गायदे जेबो जायादे नोंनियाथ' बांद्राय जायाखैना गिनाङा नोङो हामगोन नोङो बारा टेनसन लाबाय थानाङा आरो नोंसोरबो जाद बुंबाय थानाङा थुदो आइ थांसैथों जाम्बिया थैनो गिसोगारदों एसेथ' गिनाय फैगोनानो नोंबो गिगौमोन आरो फाथर जानायखौनो गिलाबायबाय आरो डक्टरा आरामसे उदैखौ सोखावनानै आरामसे फाथरखौ दिहुनबाय ओमफ्राय काम सेस गैखाला खेला खतम I am sorry जोङो गायदेखौ बासायनो हायासै जोंफोरो गोबां नाजादोंमोन नाथाय हायासै I am sorry मा बेफोरबायदि मालाबाबो जानो हाया नोङो जोंफोरखौ नागारना थांनो मोना गायदे सिखार गायदे मा जेबो बुङा जोंफोरा न'आव थांनोसै न'आव थांनानै जोंहा बेदरजों ओंखाम जानांगौ दे मा जेबो बुङा गायदे
आइ गायदे नोङो मोजाङै दङ थै आइ मा हर गेजेरफोराव गाख्रबलाबायदों माबाहाय फिसाफोर आं बेसेबा गाज्रिथार सिमां नुदों दिनै आइ गायदे नोङो मोजाङै दंमारो ना मानसिया जेबोथ' जायाखै दङलै आयै जेबो जाथ'वाखै नोङो सिमांसो नुदों बेखौनो एसेबां गिनांगौ आरो आं माथो एसेबां गाज्रि सिमां नुनाय आयै ना आंखौ थैनाय नुदों मानो थैलाबायनाय नुवाखै आं नुवाखै थैनाय सिमां नुवाखैबा अब्लालाय मानोथ' गाख्रबलाबायदों साला गेम गेलेखांनानै उन्दुदोंमोनल'सो मुगासेबो मोनासै बेयावनो गाख्रबलाबायना होनानै सारसो मोनबाय गाख्रबनो होना गाख्रबाखैलै आबा बोरैबा गाख्रबफ्लांदों आङो सानसेबो बिदि गाख्रबफ्लाङानो आङो आइ माथो एसेबां गाज्रि सिमां नुनाय खिन्थालाय थैनायबो नुवाखैबा माने नोंनि बेरामखौ बांद्राय जानाय नुदों आङो थै जोंनियासो उन्दुनाया भंग जाबाय सिमां नुनायफोरावनो बिदि गाख्रबलाबायोना थै आदा मा बुंनायखौनो बुंबाय थायो नोंबो गाख्रबफ्लांनो होनायखौ नोङो खोनायाखै आरो एबारनिफ्राय खिन्थु गाख्रबनांला दे जेमान गाज्रि सिमां नुबाबो थैनाय नुबाबो गाख्रबनाङा दे खिन्थु दे जागोन दे थां उन्दुदो थां नोंसोरो बाराद्राय सानबाय थादों खोना बेनिखायनो सिमांफोरखौ नुलाबायबाय हा फाथरखौलाय माथो डक्टरा उदैखौ सोखावनानै दिहुनसिगोनानो माथो साननैसोनि उनावनो उदैखौ सोखावनानै दिहुनबानो गैला हामखाबाय बेखौनो सानबाय थायो थेवब्लाबो गिनाय फैयो आरोहाय आबा बिमा नालाय गिनाय मोनो हामखासिगोनानो माथो आयै फैसायाबोथ' जगार जाबायानो एसेल'सो नांबावगौ नंगौ नंनायालाय दे उन्दुदो आइ उन्दुदो एबार गाख्रबला दे